खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बीजेपी बार्ताया हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि खालामबाय गोजौ फरायसालिफोराव फोरोंगिरिनि लांदां मासिखौ सुफुंनो आसाम सोरखारा थामथिम आसामनि आबादारिफोरखौ हेफाजाब होनो भुटाना राजि हादरनि सा 50 डिसिफोरनि फारिलाइयाव धुबुरीनि डिसि अनन्तलाल गियानी डिब्रुगड़आव गोहोगोरा आईडी बोखांदों बकाखाताव थाव माफियाफोरनि मेनेजारजों लोगोसे सा 7आ सीआईडीनि जेयाव आसामाव हा जुद्रुख्लायनानै सा 20 सुबुंनि जिउ खहा से दानाव खारबाय 4152 रेलगारि 52 लाख लेबारा न'आव सफैबाय मुम्बाइआव बार अखा फैनाय सांग्रांथिनि थाखाय माखासे उरां खारनायखौ दोनथ'दों चिदम्बर आरो बिनि फिसाज्लानि हेंथायै ईडीआ चार्जशीट गथायबाय दानिया आबुं रादाब सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्त्रि जाबाय नामा अफिसियेलि बिबान लायाखैब्लाबो हिमन्त बिश्व शर्मायानो गिबि मन्त्रि नामा बे सोंथिया गले गले सिखांबाय थादों मख'नो गोनांदि आसाम रायजोआरि बीजेपीआ दानफ्रोमबो दिहुननाय खुगा लाइसि असमिया बीजेपी बार्तायाव हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि होननानै सावगारिजों लोगोसे फोसावनायखौ नुनो मोन्दों बिनि सिगाङावबो गुबुन गुबुन मेल मिटिंआव बीजेपीनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि होनना बुंनायखौ खोनानो मोननाय जादोंमोन बबेखानि दोलोनि खुगा लाइसियाव हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि बुंनानै बीजेपीआ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ लाजि फोनांदों होननानै गोबांसायानो बुंथिलायदों होननानैबो मिथिनो मोन्दों आसामनि गासैबो गोजौ फरायसालिफोराव लांदां जानाय फोरोंगिरिफोरनि मासिखौ आबुं खालामनो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना साखाफारा जादों मंगलबारखालि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर मावख'आव डाइरेक्टर फणीन्द्र जिदुंनि दैदेननायाव टेट एपइन्टमेन्ट कमिटिजों जथुमनानै मोनफ्रोम जिल्लानि आईएएसफोरनो बिथोन जारि खालामदों होननानैबो मिथिनो मोन्दों बे बिथोन बायदियै फैगौ 5 जुननि गेजेरावनो गंफ्रोम गोजौ फरायसालिफोरनि लांदां जानाय फोरोंगिरि मासिफोरनि रिपर्ट होनांगोन भारत भुटान लोगोआरि आफादनि जोहै आथिखालाव कर'ना भाइरासनि अलखदनि समाव भुटाननि सन्द्रुप जंकार गेटखौ खुलिना होनो खावलायनायाव भुटाना मान होनानै राजि जादों मख'नो गोनांदि सन्द्रुप जंकारनि आफाङाव भारतनि थामहिनबा आसाम बड'लेण्डनि गोबां आबादारिफोरा सोनारनांगौ जायो बेजों लोगोसेनो आबादारिफोरा माइ आबाद मावनो आरो दुब्लिबारियाव दै सोनो थाखाय बान्दो थेनांगौ जायो नाथाय बेफोर बान्दोआ भुटान हादरनि 2-3 किल'मिटार सिङावसो दं आरो आथिखालाव कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय फांथेनानै दोननाय गेटखौ बारलांनो हायाखै जाउनाव आबादारिफोरा गोबांथार जेंनायाव गोग्लैदों बेखौ नोजोर होनानै भारत भुटान लोगोआरि आफादा खावलायनाय लेखा भुटान सोरखारा आसामनि आबादारिफोरनि थाखाय गेटखौ खेवना होनो राजि जादों मख'नो गोनांदि भुटाना गेटखौ खेवनायनि उनावनो आबादारिफोरा थांनानै बान्दो थेहैनो हागोन आरो गावबा गावनि आबाद फोथाराव दै लाबोनो हागोन फेम इन्डिया एसियानि सार्भेयाव मोननाय भारत हादरनि बेस्ट पारफर्मिं एबा साबसिन मावनानै दिन्थिनाय सा 50 जिल्ला बेंगिरिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय फेम इन्डिया एसियानि बे सार्भेयाव आसामनि सासेल' जिल्ला बेंगिरिया जायगा मोन्दों बे सासेल' जिल्ला बेंगिरियानो जादों धुबुरीनि जिल्ला बेंगिरि अनन्तलाल गियानी अनन्तलाल गियानीया 2017 मायथाइयावनो धुबुरी जिल्ला बेंगिरिनि बिबानखौ लानानै रायजोनि थाखाय खामानि मावदोंमोन मख'नो गोनांदि भारत हादरनि गेजेरावनो साबसिन मावनानै दिन्थिफुंनाय सा 50 जिल्ला बेंगिरिफोरनि फारिलाइयाव अनन्तलाल गियानीनि मुङाबो थानायाव धुबुरी जिल्लानि गुबुन गुबुन आफाद गौथुमफोर आरो गोबांसा दैदेनगिरिफोरा गियानीखौ बरायदों राज्योआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो थानाय समावनो दिनै तिनिसुकिया जिल्लानि दिग्बयआव थरसे गोहोगोरा आईडी बोखांनो हादों बगापानीनि 38 नं माहारियारि राजा लामानि साखाथियावनो प्लास्टिकनि जलंगायाव सोना हाग्रायाव गारना दोननाय थासारियाव बे गोहोगोरा आईडीखौ बोखांदों बे खौरांखौ मोननायनि उनावनो रैखाथि बिफाना जाथायथिलियाव थांनानै बेंना लाहैयोब्लाबो
ओनसोल नाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिखांदों। उननि समाव दिनजाननिफ्राय बमा डिफ्यूज खालामग्रा हान्जाया थांनानै आईईडीखौ डिफ्यूज खालामहैयो होननानै मिथिनो मोन्दों। कार्बि आंलं जिल्लानि आसाम नागालेण्ड सिमना कटकटीयाव सीआईडी डीएसपी नि दैदेननायाव अपारेशन खालामनानै थाव माफिया दिननाथ साहानि गं 17 थाव टेंकारजों लोगोसे आयेन बेरेखा थाव टेंकार पार्किं सेन्टारनि मेनेजारखौ लानानै सा 7 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बबेखानि सीआईडी नि दोलोआ थावजों आबुं गंबा टेंकारखौ लोगोआव लांफायो होननानै मिथिनो मोन्दों। नाथाय बेनि बागै सीआईडी आरो पुलिस बिफाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव जेबो बुंनो राजि जायाखै। रिपर्टनि बायदिब्ला कार्बि आंलं जिल्लानि आसाम नागालेण्ड सिमनायाव थाव खावनाय आरो सोरां थावनि गोसोम फालांगिया दासिमबो सोलिगासिनो दं। आसाम बराक सेरफांनि मोनथाम जिल्लायाव हा दुद्रुख्लायनाय जाथायनि जुनै मंगलबारखालि सा 20 सुबुङा जिउ खोमानाङो। बिसोरनि गेजेराव 3 गथ'साबो दंफायो। हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्लाबैद्यआ सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला हा दुद्रुख्लायनाय जाथायनि थाखाय मंगलबारखालि करिमगन्ज जिल्लायाव सा 6, हाइलाकान्दियाव सा 7 आरो बाक्सायाव सा 7 सुबुङा जिउ खोमानाङो। जाथायनि बायदियै काछार जिल्लानि जयर गामियाव हाजोनिफ्राय हा गोग्लैसिननानै नखरनैया फबसिनजानायाव सा 7 सुबुङा थैयो आरो सानैया गोब्राब जोखोम जायो। गुबुन फारसेथिं हाइलाकान्दिनि महनपुर बलर बाजाराव अखा हाबाय थानायनि जुनै हा गिसिगानानै सा 7 सुबुङा जिउ खोमानाङो। हा दुद्रुख्लायनानै जिउ खहा जानाय सुबुंफोरनि मुङै गिबि मन्थ्रिया साफायाव 4 लाख राङै अनसुंथाइ फोसावदों। मिरु सरकार आरो रायजो सोरखारा 1 मेनिफ्राय खारहोना जागायनाय श्रमिक स्पेशियेल ट्रेनाव दानसेनि गेजेराव खमैबो 4155 रेलगारिजों 57 लाख लेबारफोरा गावबागाव न'आव सौफैदों। बिनि गेजेराव गुजरातआव बयनिख्रुइ बांसिन गं 1027 रेलगारि, महाराष्ट्रआव 802, पान्जाबनिफ्राय 416, उत्तर प्रदेशनिफ्राय 288 आरो बिहारनिफ्राय 294 रेलगारि खारो। मख'थावदि लकडाउननि थाखाय गुबुन गुबुन रायजोआव माखासे लेबारफोरा नांथानानै थानायखौ गावबागाव न'आव थांनो हानायनि खाबु होनानै मिरु आरो रायजो सोरखारा 1 मेनिफ्राय श्रमिक स्पेशियेल ट्रेन खारनो गनायथि होदोंमोन। बोथोर बिगियाननि सांग्रांथि बायदियै बुधबारखालि मुम्बाइनि माखासे ओनसोलफोराव गिख्रंथाव बार अखा फैनाय सांग्रांथिनि थाखाय माखासे उरां खारनायखौ दोनथ'दों। बोथोर बिगियाननि सांग्रांथि होनाय बायदिब्ला मुम्बाइनि खाथि खाला निसर्ग मुंनि बारहुंखाजों लोगोसे गोब्राब अखा फैनायनि इसारा होदों। बे गिख्रंथाव बारहुंखाया लैथोनि रुगुङाव सौग्रावनानै मुम्बाइनि माखासे ओनसोलफोराव गोहोम गोग्लैनो हागौ। निसर्ग बारहुंखानि थाखाय महाराष्ट्र, गुजरात मिरु खुंथायनि दमन दिउ आरो दादरा नगर हावेलीआव गोहोम गोग्लैगोन होनना बोथोर बिगियाना सांग्रांथि होदों। बोथोर बिगियाननि सांग्रांथि बायदियै निसर्ग बारहुंखानि थाखाय इन्डिग' एयारलाइन्सआ माखासे उरां बिरनायखौ बन्द' खालामथ'दों। एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ कंग्रेस दैदेनगिरि आरो मिरुनि आगुनि रां मन्त्रि पि चिदम्बरम आरो बिनि फिसाज्लानि हेंथायै चार्जशीट गथायबाय। सुलुंनि बायदिब्ला आईएनएक्स मानि लन्डारिं केसनि थाखाय चिदम्बरम आरो बिनि फिसाज्लानि हेंथायै अजद होनानै मिरुनि एजेन्सिया दिल्लीयाव थानाय मोनसे बिजिरसालियाव चार्जशीट गथायदों। अजदलाइयाव चिदम्बरम आरो बिनि फिसाज्लानि अनगायैबो चार्टार्ड एकाउन्टेन्ट एस भास्कर रमन आरो गुबुन गुबुनफोरनि मुंबो दं। मख'थावदि आईएनएक्स मेडिया कराप्शन केसनि थाखाय थांनाय बोसोरनि 21 आगस्तखालि पि चिदम्बरमखौ सीबीआईआ एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनावनो 16 अक्ट'बरखालि एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ एरेस्ट खालामदोंमोन आरो बेनि 6 साननि उनावनो थामहिनबा 22 अक्ट'बरखालिनो पि चिदम्बरमखौ सुप्रिम कर्टनि बिथोन बायदियै हगारनाय जादोंमोन। मख'थावदि मिरुनि आगु रां मन्त्रि पि चिदम्बरमनि हेंथायै आईएनएक्स मिडिया केसनि 305 कौटि रांनि कराप्शननि अजद होनानै 2017 मायथाइनि 15 मे खालि सीबीआईआ केस जाबसिनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।